खाएर Học theo con này. Live sama तीनजना भएका तीनजना चाहे 10 खापांनि ताखुथाय बुकुसं जरानि न्यूज लाइव फाइनाय जत ताखुथाय बुकुसंनो लामसगो तिनि आगरतलानि ठीक रवीन्द्र भवननि सिमिसेङै उमाकान्त तैख्लाय लाहार हिमै ककब्रक साल हायकाबा ककब्रक मानि कक गसिजाक मानि साल 46 इयारनि कामानि सालनो रक्सावै दिनै आगरतला लाहार हिम लायनानै रेलि खायनानै अमहाय गोबां थायथाय रोंनकनि बरक रक फाय सपायजाक ताखुथाय बुकुसं नरं नगै मानाय आगरतलानि मांखलि जरानि न्यूजनि लाइभनि बुखाक्तै नरक रोङै टंनाय रकनो जतननो ककब्रक सालनि खाकाहाम हामजाक मं याफोरो नरक नगै मानाय तिनि आगरतलानि रेलि जरानि न्यूजनि लाइभनि बुखाक्तै नरक नगैनो मांखना रेलि खायनायनि बागै लुकुरक गोबांमा स्कुलनि सोलोंनाय रक फाय सपायजाक आबनो कारबाहिनो फोरोंनाय रक गार्जेन रक जत हिम बतकनि हिम लायनायनि बागै हहम ददंख्लायै फायलायजाक महारानी तुलसीबती गार्ल हाई सेकेंडरी स्कुलनि बेनारथि मांखना खापांनि ताखुथाय बुकुसं नरक शेयर खायदि लाइक खायदि कमेंट खायदि नरक नगै मानाय